खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिगा नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। दुर्गा फुजा कमिटिफोरनो 10,000 रांनि चेक गथायदों रायजो सोरखारा। जालुकबारि पुलिसनि जेआव नकल पुलिस सन्जय बैस'। मेरापानियाव लामा जाब्रथाय 7 थाखोनि सासे फरायसुलिनि जिउ खहा। ड्राग्सजों सोमोन्दो थानाय सासे दैदेनगिरिखौ ग्रेप्तार। लिरगिरि पापुरी बर्मननो मुनिन बरकतकी साहित्य बान्था 2024 खौ गथायदों। हाथियार लाग्रा दुथांफोरा फालांगिरिनि सायाव गुलि गावदों। खैला जावग्रा जायगायाव बेफ्रुखांनायाव गोबां सुबुंफोरा जिउ खहा। जुलाना बियाबाव देरहाबाय बिनेश भगाटआ। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सोरखारा रां दाहार लानानै रायजो सालायगासिनो होननानै हेंथा दोलोफोरा सावरायगासिनो थानायनि गेजेरावनो दुर्गा फुजा कमिटिफोरनो सोरखारा राङारि अनसुंथाइ होदों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खोथा होनाय बायदियै कामरुप मेट्र' जिल्लानि गुबुन मोन 85 दुर्गा फुजा कमिटिफोरनो सोरखारनि बिथिंनिफ्राय 10,000 रां अनसुंथाइ होदों। जिल्ला खुंथायनि बानजायनायाव खुंनाय हाबाफारिनि गेजेरजों मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारिया मोन 85 दुर्गा फुजा कमिटिफोरनो 10,000 रांनि चेक गथायो। बे हाबाफारियाव चन्द्रमोहन पाटवारिया हेंथा दोलोजों गोख्रों रावजों सावरायदों आरो सोरखारनि आखायाव रां दंनायखायसो जों अनसुंथाइ होदों होननानैबो बुंदों। मख'नो गोनांदि बे समाव रायजोनि खना खनला दुर्गा फुजानि रंजानाय बोथोर। बेनि गेजेरावनो सोरखारा दुर्गा फुजा कमिटिफोरनो राङारि अनसुंथाइ होदों। रिपर्ट बायदिब्ला मन्थ्रि रन्जित कुमार दासआबो बजालि जिल्लानि मोन 9 दुर्गा फुजा कमिटिफोरनोबो 10,000 राङै अनसुंथाइ होदों। गुवाहाटी नोगोरमानि जालुकबारि पुलिसनि जेआव नांदों सासे नकल पुलिस। गावखौनो पुलिस अफिसार होननानै सिनायथि होनानै रां खांदोंमोन। समबारखालि हराव हमनो हादों नकल पुलिसखौ। गुवाहाटी नोगोरमायाव हमजानाय नकल पुलिसखौ सन्जय बैस' होननानै सिनायथिनो हादों। सन्जय बैस'आ नलबारि जिल्लानि पेन्डोंआव थानाय बेलसरनि होननानै मिथिनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सन्जय बैस' मुंनि लाइमोना गावखौनो पुलिस होननानै सिनायथि होनानै रां खांबाय थानाय समावनो जालुकबारि पुलिसा हमनो हायो। इनजामुल हक मुंनि सासे सुबुंनिफ्राय पुलिस होननानै रां खांदोंमोन सन्जय बैस'आ। मेरापानिनि 1 नं थरानियाव दिनै फुङाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। इ-रिक्सा आरो बलेर' पिकआप भेननि गेजेराव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। बे जाब्रबथायाव सासे फरायसुलिया जिउ गोमायो। जिउ गोमानाय फरायसुलिखौ नगाबादआव थानाय विद्यापीठ बिद्यालयनि 7 थाखोनि फरायसुलि निशिता सनवाल होननानै सिनायथिनो हादों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला निशिता सनवाला इ-रिक्साजों फरायसालि फारसे थांबाय थानाय समावनो AS 03BC 8837 नम्बरनि बलेर' पिकआप भेनजों सौग्रावलायो। बे जाब्रबथायाव निशितानि खर'आव गोब्राब जखम जादोंमोन। लोगो निशिताखौ गलाघाट सदर देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो थैबाय होननानै फोसावो डक्टरा। इ-रिक्सा ड्राइभार सुरेन सनवालखौबो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों होननानैबो खौरां मोन्दों। ओरैहाय बे जाब्रबथायनि उनाव मेरापानि पुलिस जाथायसालियाव थांनानै जाब्रबथाय खालामनाय बलेर' पिकआप भेनजों लोगोसे ड्राइभार सिद्धार्थ गगैखौ हमनानै जिम्मायाव लांदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। असम संकलाकु संग्राम समितिनि सासे दैदेनगिरि आरो दोलोनि आफादगिरि अब्बु बबेकार सिद्दिकखौ नगाव पुलिसा आयेननि बेरेखायै ड्राग्स फालांगि खालामनायाव सोमोन्दो थानायनि थाखाय ग्रेप्तार खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला कसुवा पुलिस थानायाव केस नम्बर 73/2024 नि गेजेरजों ग्रेप्तार खालामनाय जादों। लोगोसेनो अब्बु बबेकार सिद्दिकनि सायाव भारतीय न्याय संहिता एबा BNS नि दफा 61 साब क्लज 2A 123 आरो 217 आरो नार्कटिक ड्राग्स आरो साइकोट्रपिक साबस्टेन्स दफा 22 साब क्लज C आरो 29 नि साजा जाबसिननानै होनाय जायो। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला दायनिगिरि अब्बु बबेकार सिद्दिकखौ नगाव जिल्लानि जुरिया बाजारनिफ्राय ग्रेप्तार खालामनायजों लोगोसेनो बिनि गारिखौबो जब्द खालामनाय जादों।
बयजोंबो मिन्थिजानाय असमिया थुनलाइनि लिरगिरि भापरि बर्मननो गावनि बेसेनगोसा फरुआ पहनिया मुंनि सुंद' सल' बिजाबनि थाखाय मुनिन बरटक्की साहित्य बान्था 2024 खौ गथायनानै होनाय जायो। मुनिन बरटक्की मेम'रियेल ट्रास्टजों गथायजानाय बे थुनलाइयारि बान्थाजों लोगोसेनो नोगोद 50,000 रां, मोनसे ममेन्ट' आरो गांसे फोरमानलाइबो गथायनाय जादोंमोन। भापरि बर्मनखौ गावनि मोन्दांथि आरो आखा-फाखानि गेजेरजों थुनलाइ सोरजिनायखौ नोजोर होनानै बे बान्थाखौ गथायनाय जादों। मुनिन बरटक्की मेम'रियेल ट्रास्टआ सासे मुंदांखा लिरगिरि, बिजिरगिरि आरो बिजोंगिरि मुनिन बरटक्कीनि गोसोखांथिनि मुङै सोरजिनाय जादों। मुनिन बरटक्कीया सासे लाइमोन लिरगिरि, खन्थाइगिरि, थुनफावथाइगिरि, बिजिरगिरि आरो गोबां खामानियाव नांथाबनानै थाग्रा लाइमोनफोरखौ थुलुंगा होग्रा सासे राफोद आरो आखा-फाखा सुबुंमोन। मुनिन बरटक्कीया थुनलाइगिरि बान्थाखौ 1995 मायथाइनिफ्रायनो फोसावबोनाय जादों, लोगोसेनो दासिम बे बान्थाखौ सा 45निबो बांसिन लिरगिरिफोरा मोननो हाबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। तेजपुरनि भैरब नगराव माखासे हाथियार लाग्रा सिनाय मोनै साथाम दुथांफोरा खाबु लानानै राजु दास मुंनि सासे फालांगिरिनि सायाव गुलि गावनाय जाथायनि उनाव ओनसोल नाङैनो समखिखांनाय नुनो मोन्दों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला राजु दासआ गावनि बाइकखौ सालायनानै फैबाय थानाय समावनो हाथियार लाग्रा बिसोर दुथांफोरखौ लामा ससेयाव हरखाबै लोगो मोननायनि उनावनो जाथाया सोमजिदोंमोन। गुलि नांजानानै जोखोम जानाय राजु दासखौ फाहामथाय होनो तेजपुरनि कनकलता सिभिल हस्पिटालाव लानानै थांनाय जायो। बबेखानि राजु दासआ जायगानिनो सासे गहेना फानग्रा दखाननि बिगोमामोन। पुलिसफोरनि रैखाथि लोरबांथिखौ नोजोर होनानै दुथांफोरा हाथियार लानानै हिंसायारि थासारि सोमजिहोनायाव ओनसोलाव जिंगासिनायखौ नुनो मोन्दों। सोनाब बेंगलनि बिरभुम जिल्लायाव समबारखालि मोनसे खैला जावग्रा जायगायाव हरखाबै बेरफ्रुखांनाय जाथायाव 6 सुबुंफोरा जिउ खहा जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बे गिख्रंथाव जाब्रबथाया बिरभुमनि लखपुर ओनसोलाव थानाय गंगारामचक माइनिं प्राइभेट लिमिटेड कलियरियाव जेब्ला गंसे डेटोनेटर लानाय ट्राकआ खैला जावग्रायाव सौहैनानै डेटोनेटर सोलिफुनाय थानाय समावनो हरखाबै बेफ्रुखांदों। बेफ्रुखांनायाव जिउ खहा जानायजों लोगोसेनो गोबां सुबुंफोरा जोखोम जानायनि जाहोनाव फाहामथाय होनो देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। जाथायसालियाव सुबुंफोरनि गोथै स' आरो गोबां गारिफोरखौ खामनानै सेवहांगार जानाय नुनो मोन्दों। लोगोसेनो माखासे सुबुंफोरा गावखौनो गाव बासायनो खैला जावग्रा जायगानिफ्राय रैखाथि जायगायाव थाहैदोंमोन। बबेखानि जायगानि पुलिसफोरा जाब्रबथायनिफ्राय रैखाथि होनो जाथायसालियाव गोख्रैयै नुजाथिहैनायखौबो मिथिनो मोननाय जादों। अलिम्पिकनि खमलायनायाव जाफुंसारनो हायाखैब्लाबो बे खेबाव राजनितिनि दावहायाव देरहासारनो हाबाय विनेश फगाटआ। खमलायनायनिफ्राय राजखान्थिगिरि जानाय कंग्रेसनि बिजाथि विनेश फगाटआ गावनि राजखान्थि केरियारनि गिबि आगानावनो जाफुंसारनायखौ मोननो हादों। हारियाना बिधानसभा बिसायख'थियाव जुलाना पियापनिफ्राय एमएलए महरै देरहासार जानो हादों। मख'नो गोनांदि कंग्रेसनि टिकेटआव बिसायख'थि गेलेनाय विनेश फगाटआ बिजेपिनि बिजाथि जगेश कुमार, आपनि बिजाथि कविता रानी आरो आथिखालनि सिटिं एमएलए अमरजीत धान्डानिफ्राय गोख्रों बादायनाय मोनदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।